बे आथाना ओंखायनो गोमोरो ओरैनो जिरायलै नोङो जिरायलै नों मैदानथ' गैला बै खनायाव नुनाय बायदि मोनदोंमोन आं होबा खनायाव नुदोंमोनथ' थांबाय आङो सोरबासो लानानै थांदों माखो आं हैयो Mamiya gini dong tak, ang musla. Singaho. Sila bentar sini lah kebetulan. Kata gini. Hai rong, kip dong. Satu lawan kan? Kip kan ini musim video. Tanggai. Ang tu lebay. Hilir, kokro. Jabai, ayo anak sekolah. Lo itu seru no. Rifar ya bro, Rifar. Uklay ayo. Ini kan hati rawu. Jabai paling tu. Alah. Ngai chilang behai. Siapa hone ini? Pula bedi Aisyah. Sinau data, jauh. Kacau data, kacau. Sinau dah, sinau. Belum baik. Kau sini ne? Sini gaya murai. Nah, baik, malam baik. Ayo pulang gua sih. Cawan sayang. Baik. Bismillah, Duyung tabai nang. Ang diam. Kau
गावसोरनि फासै सिनाव थायो नालाय खखाङाव जोबाथाय जाबायना फिन बारखाबाय माथो फैयासै ओरैनालाय फैदो बांद्राय हमनो नांगा नुवाखै नोंदाया नोंखौ लिंदा बै बिलाव Asina guna. Siapa biji hal ya, macam tu. Kau saya nani tri, tanang kau. Ay, lantas sarung kacil lagi. Pulau ini loh. Ada nak dia, aku kom salah cang. Emang bisa dan thấy dan tapi dan thấy bạn Quay này cô khuyên thế là bà thấy mà vậy ai ari phải xóa xe mà ini pingu keluar ini Surtiku, surtiku. Ah, mana sana yang tiang dah betul lagi. Hai, patlah macam mana sana tu ya? Ai cho jam jan cho chicken. Cerai je naik kuku jom kalian alat. Kau sabar sih kan lagi salah lagi ya bang Ni bali yang pay boyo, kamu apa? Ni bali aci bay das kar he ni bali. Ni bali das kar.
आथिं सासे आवरा सानै आं फरमुला खोन्थानो दे थांथारदों आजौ लर हमजाहैयो ओरै साग्लोबा ओरै साग्लोबबाय हरैनो ओरै फैजोबनांगौ माइरं उनावखौ बुथारबोलाय जाहैले बेखौनो बोरैबा मोनथारबाय आं मेङोल' हमनोबो हाया दुगैनांगौआ माइनाव बिमा लामा ओरैनो साइडआवल' बेखौ गिनानै लाब गैया आइ बिफारखौथ' मानसिफोर सानो बोरै गोदोनायाव आखायाव मालाबा गरमाव सासे माबा गावसोर मोसौ खालामग्राजों Surveiaसो हमफारनांगौ बिदि राखानोसै हमबाय नायखादों फंसे बुबोलाय बाजाज फादे फादे उरगोर गैलालाय नांगौ फिसा फिसा गाबाय नायनो सोरगाखो जाहैले नैबे मोनसे सोनावबा दोलाना सोबा माबा सानो जानजाव हम जानजाव murah, bukan nangla. Lu lagi kecil sudah oh. Harus
गैला थाबायदि गेलेनाया मानोहाय जालांबाय नोंहा बे मा आयै जि मोजां दांखाबाय ज' थोबलायनाय ओरैनिया बाथौ लांनो आयैलै मावजि फिसाला गाबगासिनो आंहा बियो आलां गालांसो बुरि फाथियानो जेन मानसिखौ नामासि बोरै जाखो सिखारनो हायासै आसान बायबाय नै जाम्बिफोरसो आसान खेराफ्रा खुखाजोब्बानो जायो स्पिनबो जाला नोंसिना स्पिनबो जाला